गरमथार लोगोफोर दिनै आंनि भिडिअखौ एसे नायलांदो आं मा खालामो नायलांबाय थाबानो जाबाय एसे माबा माबि खालामलाबायनि मावलाबायनि नामा हाग्रा दानलाबायनि नायलांबाय थादो बिदिब्ला आंजों लोगोसे स' भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै सान बिबार समायना जाथारबाय सान बिबारा मानो गाबनांगौ दे लान्थिथि गाबना फैबायनो मा जाखो मा जाखो सनाखौनो मा जाखो आयो मासुम बेरलाबायजोबो नामासै जों दल थायो हाग्रा दां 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 होनि सिखा खंखाइजों एवस्रांला जोबगोन बेखौ दानाङा बेखौ थासो आरोबो आं हाग्रा दाननि आयो इथिं गानाङा बेयाव गाग्लिजोब्बाय आं लाइ फोनायाव चिचि इदि दाना लाबो नों दाननो रोङा हनै आयौ बगोन लाबोदो हनै ओरै फै गाबोदों लाबो होनदों लाबो आरो मायाव थांदों बियो बेयाव गानाङा होनदों मैगं फोनायखौ नुवाखै नै रज'बाय लाया आरि फिसा रज'बाय लाय थि फै हाग्रा जाजोब्बाय हाग्रा जाजोब्बाय हाग्रा स'आ जि जाखायो हाग्रायाव फबखायो सुआव मा बुस्थु मोनथाय दानसो जाबाय गानाङा बेयाव गानाङा गाग्लिजोबसिगोन नोङो र' मोनगोन गरम जोब्बाय हाग्रा दानलाबायदोंमोन एसे होनदो ज' गरम लाबाय थादों मेंलाबायसो हायानो माथो मावनोनो
मेङोसो गरमजोबोसो नोंहा गरमथार बार बारलाबायदों दासो एसे गरम बार बारदों बार दासो गरम दुगैनोसो जायो दुगैनोसै दायो जोबोद गरम लोगोफोर दुगैना लानो र' दुगैनोसै दायो मा खालामो नोंथांमोना नायलांबाय था आं दुगैना लाग्रोनि दुगैखांनानै मा खालामो आरो मा स्टार्ट जाखोथाय नै जि सादों स्टार्ट बारदों सासोदों दुगैखांबाय जोङो गरमखायनो दुगैलायबाय गरमजोंनो जेबो मावनो हाया जोबोद गरमथार दसे ओरैनो थास्लायस्लाय फिल्म नायनि र' बेलेग नोजोर नोंथांमोनाबो नायलांबाय थादो एसे एक्सनखौ दिन्थिना होनि र' बेलेग नोजोर नोंथांमोनाबो नायलांबाय थादो एक्सना ससे होनाय Di kamar ya sekarang kemana bila? So nोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामना लादो जाय नोंथांमोना नायाखै आंनि भिडिअखौ नायदो आरो साबस्क्राइब खालामना लादो बिदिनो गोदान भिडिअ नुबाय थानो मोनगोन मा बोजोबखो नोङो आया माने इदि सिनबोला जोबखो हामा या दे जाथारा नोंजों जाथारा भिडिअ नुबाय थानो मोनगोन लोगोफोर आरो बिदिनो आङो भिडिअ लाबोबाय थागोन कभार डान्स भिडिअबो लाबोगोन लोगोफोर नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला ini labu lem nih gue di lem mana ibu tuh saya nih dong nuôi lại làm bên nội ra lại guli bây giờ su guli na giờ bây giờ